संख्रि होनो होनदों नामा एसे आमाय मोननाय खारनायनि सान्दुं नांनाय खारनायनि Karo kandai nih karo kandai. Coba bibar संख्रि एसे होनोसै Karo kandai भाजा एवनोसै थोड़ा सा नमक डाल रही हूँ गोखा खारनायनि एसे नङाबा मोनामो एसे रुख'ग्रोनोसै कुसलियो एसे रुनानै लाग्रोनोसै जायोना जाया लोगोफ्रा खिन्थाहरदो कमेन्ट सेक्सनाव बेखौ खाथो सोरबा सोरबा गोखा होननानै जाया Karo kandai भाजी सान्दुं नांनाय खारनायनि आमाय मोननाय खारनायनि दाबो जेबोआनो जायाखै गोदौबावाखै बेखौ हाग्रोनानै लानोसै सामब्राम बानलुखौ जाहांबोबायानो नै एसे सिन्दां मोनामनाया खारोना आरो गोखायाबो एसे खारो ओंखायनो रुबाय हाखाबाय एसे खोबहाबबावनोसै एसे खोबनानै एसे गोदौबावथोंसै ओमफ्राय एवनाय स्टार्ट खालामसै सारायाबो दुंबाय नै बेबो खार खान्दायाबो रेडि थाव होनोसै आं बारा होला एसेल' होनोसै मबाइल नायगासिनो नामा बेलाय बिदिब्ला सारायाबो दुंबायानो होनोसै दुंबायानो नै साराया ओरै फारसे लादों संख्रि हालदै जिरा नमक हल्दी जीरा ये है प्याज बिदिब्ला होनसै आङो सोर जायो खार खान्दायखौ सोर जानो गोथाव मोनो अननानै कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन आरो आंखौ फुल सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आरो आंबो होफिननो थाखाय फुल सापर्ट एखमबा नायनो बावो आरो अखानायै नायो आङो आगदानिसो एरदों दे एबाराव लोगोफोर आखिनि एराखिसै आङो मानो होनबा आखिनि एरबाय थानाय नुयोना सोरबा सोरबा लेडिस सानदों ओंखायनो नै आगदानि एरदों आं मोदोमबाय गोखानो सोरबा सोरबा जाया आरोना ओइ खालि मबाइल Mama này, mama đang đang. Nunggu mama lagi. Dosto, उसको सपोर्ट करने के लिए थैंक यू वेरी मच दिल से शुक्रिया अदा करूँगी बेबायदिनो सपोर्ट होबाय था लोगोफोर
ऐसे ही सपोर्ट देते रहो। मैं भी आप लोगों को बैक सपोर्ट दूंगी। आरो सोरबाफोर निउ दंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयर खालाम। आंबो फिन खालामहरफिनखायो। आरो आंना भिडिअआ जायाखैबाबो अननानै नायस्लाबलाबाय। जा बांद्राय मोजां जाया आरो सोरनाबा सोरनाबा बिराद मोजां बरिया हगारो, नाथाय आं सेस्था खालामबाय थायो। बांसिनानो मोजाङैनो जायो दे आंनि ब्लगा। बुंनोसै जायाबाबो हगारसारबाय थायो लोगोफोर, अननानै नायनानै लाइक थुना हो, साबस्क्राइब खालामना हो दे। आरो लोगोफोरजों शेयर खालामनो बेखौ होनसै आं। हल्दी जीरा बूरा नमक फिनिश। अरे सोरबा सोरबा सानोदां ये मेरे वीडियो को नहीं देखा, ऐसा नहीं है, मैं देखूँगी लेकिन समय भी बहुत कम है, काम में व्यस्त रहती हूँ। तो आप लोग पहले देखें, कमेंट में ज़रूर देखिए, मैं देखती हूँ दोस्तों, बुरा मत मानना। नायखायो लोगोफोर, नाया दासान। ओमफ्राय बांसिनानो सोरनिखौबा सोरनिखौबा नायनाय जायाना, बेयाव समखौनो मोना जाथारदों। मोनथामसो बावला खार' खान्दाय भाजाया ओंखाम खहाबलायसिगोन। जा सान्दुं नै थां मोदानलायनायखा, जि गरम। नै आंनि खार' खान्दाय भाजाया मोनबायानो। स' खार' खान्दाय भाजाया मोनबाय। दा आं बिनिफ्राय बिदाय लानोसै। भिडिअखौ एसेयावनो दोनसै आं। नै खार' खान्दाय ओंखाम जानोसै, बेजोंनो गोथाव खहाबसिगोन बे। स' आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों प्लिज अननानै कमेन्ट सेक्सनाव लिरना हरदो। आरो लाइक खालाम, शेयर खालाम लोगोफोरजों। सो बाय बाय दोस्तों, फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो के साथ। सो लव यू ऑल।